Hello लोगोफोर दिनै आङो सुंद' अमा बेदर ओंख्रि संनायखौ लाबोबाय नोंथांमोननो एसे दिन्थिसैना संनोथ' रोङा जाहैबाय बिदिनो संलाबायो आरो दिनै संगोन अमा बेदरजों लाइजों आरोना लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर ओंख्रि संनायखौ आरोना सान्दुंखौ एवना लाबाय आरो थिखोनानो बेनिफ्राय बेदरखौ होनोसै आरोना बिदिनो एवलांबाय थागोन लोगोफोर मोजांबो एवनो रोङा जाहैबाय ना गगा मोनदोंलै लोगोफोर 들어오세요. 자. Là itu bola merah. लाइजों अमाजों wow. Oh ya.
जाबाय दे नों औ जाखांबाय आंबो लोगोफोर आंनि दिनै भिडिअ'आ बेसेखिनियावसो आरोना थ' बयनिसिमबो थेंक इउ फर वाचिं बाय बाय लोगोफोर।